नोंथांमोनखा आंनि बे गोदान मोनसे भिडिअ'हाय फिन खेबसेबाव बरायफिनना लानाय जाबाय। नोंथांमोना बे भिडिअ'खौ नायनानै जुदि मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोना गोदानबा माने साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना भिडिअ'खौ। स' लोगोफोर माने बे भिडिअ' माने बहुत इन्टारटेनमेन्टनि थाखाय आरोना नोंथांमोना माबोरै मोनो नायनानै खोन्थाहरदों आरोना लोगोफोर। नोंथांमोनाथ' आदा मेहेरखौ सिनाय मोनखायो आरो लोगोसे आदा मेहेरा माने जोंनि बे माने इउटुबारनि गेजेराव एसे माने मिनिथावना आरोना एसे नुनायाव एसे माने मिनिथावना। नोंथांमोनाथ' गासैबो सिनाय मोनो आरो बिथाङा ओरैबायदि खिफिनो हायो नोंथांमोना बुंस'नो हानाय नङागोन आरो खिफिनो होनबाथाय खिफिखायो आरोना इयो। स' लोगोफोरा माने आं आदा मेहेरजों माने खिफिलायनायनि माने जितपात नांनो नागिरदोंमोन आरोना बेवहाय माने आदा मेहेरा आंखौ कन्टेक्ट खालामनो होदों ओंखायनो आंनो कन्टेक्ट खालामदों आरोना लोगोफोर। माने आदा मेहेरजों आं सानैसो उनाव खिफिलायगोन नोंथांमोनाबो नायलांबाय थादो भिडिअ'खौ। हेल' आदा मेहेर, नोंथाङा जुदि बे भिडिअ'खौ नायसनदोंब्ला नोंथाङा कमेन्टआव खोन्थाहरदोंब्ला नोंथांजों आं खिफिलायनायनि चेलेन्ज लानो नागिरदों आरोना नोंथाङा आंखौ हानाय नङा। नोंथाङा कमेन्ट खालामनानै खोन्थाहर माब्ला जानांगौ बे खिफिलायनाय बादायलायनाया। नोंथाङा बुंगासिनो चिरांनिबो दं होननानै आरो सनितपुरनि नोंल' आंबो नै सनितपुरनि आरोना लोगोफोर। आदा मेहेराबो सनितपुरनि ओंखायनो आदा मेहेरा आंजों जितबात नांनो नागिरदों। ओंखायनो लोगोसे आदा मेहेरा नुदोंबा बे भिडिअ'खौ नुसनदोंबा नों कमेन्टआव खोन्थाहर आदा मेहेर, नोंजों आं सानसेब्लाबो खिफिलायगोन, नों आंजों हाखाया। आरो मोनसे खोथा आरोना लोगोफोर, माने आदा मेहेरजों आंजों मैया माने लोगो मोनलायनानै ओरैबायदि बग्रायलायबाय लाइफआवहा। नोंथांमोना नायलांदो आरोना भिडिअ'खौ माबोरै जायो नायलांदो। दा हराव थांगासिनो नोंखौ बग्रायनो। ओइ जानला मेनला नङा मावजि ब्लग्स। आं मा क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा। मिथिबाय नै उरायजोबलांगोन सारा गुलि होनांगौबा। आरो आंनि उन्दुग्रायावथ' नैबे मोखाङावनो ब्लेड थाखायो, एसे साबधान। आरो आंनि दरखंआव फैनानै बे दर हुखौ जानला मेनला दांखानाङा, बोनानै ग्लाग जानानै दुब्लाब जागोन मिथिबाय। बे भिडिअ'खौ माने 10 मिनिट लायनो बनायनाय जाबाय आरोना नोंथांमोना गाज्रि मोनाबानो जाबाय। आदा मेहेरा माने ओरैबायदि मोजां गोसोनि मानसि आरोना। स' माने बिथांनि भिडिअ'खौ नायबा माने ओरैबायदि मिनिनो ओंखारो, माने आंहा माबा मोनसे दुखु जाब्लाबो माने बिनि भिडिअ'खौ नायब्ला माने एसे माने मिनिफ्लाङो आरोना लोगोफोर। स' बेनिखायनो आं बिनि गेजेरावहा माने मोनसे कमेडि भिडिअ लानानै फैबाय आरोना लोगोफोर। स' नोंथांमोना नायनानै माबोरै मोनखो भिडिअ'खौ, जुदि मोजां मोनोबा माने लाइक खालामदो आरो लोगोसे शेयार खालामदो आरो लोगोसे जुदि गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होदो आंनि चेनेलखौ आरोना लोगोफोर। स' लोगोसे भिडिअ'खौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना लोगोफोर। बाय बाय।